ओम पूर्ण परब्रह्म सचिस्वरूपाय नमो नमः। ओम आयाहि वरदे देवी त्रयकरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसं मातु ब्रह्मजनी नमोस्तुते। ओम परब्रह्म सचिस्वरूपाय नमो। ओम पूर्ण परब्रह्म सचिस्वरूप मुलुगनि गुरु आइ आफा जिउ नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोथां गुनजों थाबायनो गोरों रोङै हिनजाव हौवा जिउ मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुजानाय बुंफबनाय आबुं महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दङ। नोंखौनो पूर्ण रूपै गले गले खुलुमो। ओम पूर्ण परब्रह्म सचिस्वरूपाय नमः।